जोमै बहा थांनो? आं सिमला बाजाराव थांनो ओंखारदों। आंबोथ' बेजोंनो थांगोन। आंजोंनो थांफानो हागोन, फै। नाङा दे, आं लाइन गारिजों थांसिगोन। लाइन गारियाब्ला माब्ला फैगोन? बिदि हालोदाव गारि गाखोनो नाङा। फै, आंबो बेखिनो थांगोन। ओंखारथ'लाय। हेलौ। मामोन आदा? ओइ बाबु, आंना बाइकआ बन्द' जाफिनलायबायलै लामा ससेयावनो। आं एसे आथुरथारमोन। थांनांगोन? दे, हायोबा एसे थाबैनो फैदो। दाख्लै गाज्रि जानायानो ना? औ। जेसे हायो एसेनो थाब फै। जायगायालाय अबाव? नै, लोक्षि बाजार खाथियावनो। दे आदा। दे बाबु, दे। बाइकआबो बया जाब्रबलायबाय। मैयासो फाहामदोंमोन। थौ, माबा मोनसे जानो थांनि। नांलाया दे। थौ, एसे गोबावलाय माथो खालामना थानो। दसे बै दखानाव थांनि। थौ। माबाफोर जाबावगोन नामा? जालायला दे, जेबो नांलायला। दे बिदिब्ला। थौ, थांसै। थौ। जिरायदो दे। जिराय। माबोरै दं अरगें? आंनियालाय मोजाङानो। बुहुमनि मानसिफोरनि होंगो दोंगोनि गेजेराव बिसोरजों गोरोबफानानै माबा मोनसे थांखि लानानै आंबो थांनानै दं। नोंबोथ' मिथिखायो, जोंबायदि गोरिब सुबुंनि सुखुखौ सोरबा धोनिफोराबो सेख'नानै लांनो हायो।
अर्गें रां रुफा धोन दौलतजों गोसोनि गोजोननायखौथ' मोननो हायो, नाथाय थार अननायखौ माब्लाबाबो मोननो हाया आरो मोननायबो नङा। बेफोर रावफोरखौ खन्थायावसो मोजां खोनायो जोमै, नाथाय मोगथां जिउआव रां रुफा गैयाब्ला जेबो सिनायथि गैया। दिनै रां रुफा गैयिनि थाखायनो आं आस'खान्दा। नंगौ अर्गें, नों बुंनाय बाथ्रायाबो थार। नाथाय रां रुफानि उन उन खारफानानै गावनि आंगोनो सम होनो हायाब्ला बे रां रुफानि जेबो बेसेन गैया। दिनै एसेबां रां रुफा थासेयावबो आंनि गोसोआ माबा गोमानाय मोनो। रां रुफा धोन दौलत थाना मा जानो, बिसिजों बोथिसे ओंखामखौनो जाजाबनो सम मोनाब्ला। नाथाय रां रुफा गैयिनि थाखायनो आं आंनि आंगोनिबो आंगोखौ खोमानानै लानांदों। जेब्लानिफ्राय नों आंनि जिउनिफ्राय गोजान जालांदों, बै समनिफ्रायनो जों सानैनि गारबोनाय समफोरा आंखौ अराय गोजोन गैयै खालामबोदों। नोंदि आंखौ बेबायदि गारनानै थांगोन आं माब्लाबाबो सानाखैमोन जोमै। मोजां मोननायनि जोबथाया हाबा जायाबो जानो हागौ अर्गें, नाथाय मोजां मोननायनि अनगायै हाबाया आद्रा, बेखौ आंबो बुजिगौ। गोबां सुबुंफोरा बुङो मोजां मोनलायनाया शिव आरो पार्वतीनि बायदि जानांगौ, कृष्ण आरो राधानि बायदि नङा। नाथाय राधा कृष्णनि बांसिन दुखुखौ शिव आरो पार्वतीयासो सहायनांदोंमोन। एफाग्राब गोरलैथ' नङा गौरी जानाया, सासेनि थाखायनो गले गले जोनोम लानाया। मोजां मोनलायनायाव दुखुथ' मोनखागोन। हाबा जानायानो गुबै आखुमोनब्ला मानोथो आरो रामसिताया खुसियै रायजो जानो हायासै? दुखु मोननायखौ गिनानै जाय मानसिफोरा सोरनिबा मोजां मोननायखौ नंखाय बुंगोन, बिसोर बुजिनाय नङा अर्गें। मोजां मोननाया मा जिराद? जोमै, हेल' हेल'। आदा, आं लोखि बाजार मोनफैबायमोन। औ फंबाय, नों एसे आवगायबोबाव। दे होमबालाय थांबाय दं आदा। औ जागोन दे। बे सिख्लाजोंथ' आं दसे रायलायथारनांगोन ना, नङाबाथ' आं दा मोनायाव उन्दुलांनो हानाय नङा। जालायबाय नामा नोंना? सिख्ला सासे नुनाय साला एदावनो दामजाबाय, खिन्थु आन्दाय गैया दै। बे दामजानाय दुमजानाया उननि खोथा, एदावथारनांगोन आङो। आया ये मासि फाग्लालै बिलाय। दामजाथारगोलै बिबावले। ओइ नानि, आंनि गस्लानि जेबाया जिदोंमोनलै, हौवाफोरनिखौ सुथेगोन ना सुथेयालै नानि? जागोन दे आदा, सुथेयो। ओइ नानि, नोंसिनाव टावेल दंना गैयालै? सिङाव आं जेबो गानाखै, नैथि खोलोबखौबो गाननाय जायाखैना। टावेल गैयामोन आदा। टावेल गैया? बै नों लानाय फारसाखौ हरबाबो जागौमोन नानि। फास्राया उसुबिदा जागोन आदा।
दसेनो सुथेखांगोन आङो बै गस्ला हरबाबो जासिगोन नानि बि गस्लाया हिनजावफोरनिसो आदा बै मोदोमखौल' खोबथेनो मोनदोंसोलै नानि सिख्लाफोर थानायाव बोरैबा जायोना लांथिया थानो नानि आदा मानसिजों गस्लाजों खिन्थु बिराद समायफ्लेथारदों फटक लायो दा फटक दे पजिसन ला बास बरिया जाबाय बरिया आदा गस्लाया जाबायमोन जाबाय दानो जाबायानो ट्रिबुल सिलानि होखादोंना नानि होखादों आदा सोरबा बोबाबो बिसिनो हानाय नङा बेसे जाखो नानि 20 थाखा जाबाय आदा 20 थाखाल' नो नानि 50 थाखा ला 50 थाखा ओइ थ'थांसै थौ ओइ नानि टाटा दै नायनोनो हायाखैमोन फाग्लिखौ मा खालामनानै थांफिनबावोब्रा बेनि दखानावलाय आइडिया जाखांखोनो माखो र' मानसिलाय मा जाखो बिदि दालाय जेबो मिथिया नोङो गोदान बायना होगोन आं गोदान थफाल' नांजोब चलो हुई नानि माबा मोनसे जालायबायना बिथांनाबो जिलायबाय खुलो फाग्लानि जानजाले मासे बालेंलेंलै सिख्ला जानायबा खम साफा नुगौमोन सेरेरेनो सुवारखौ मोजांसो बुंदो नों साला सुवाद आंनि गार्लफ्रेन्ड हरनाय गस्लाखौ बिसिना होनानै नायनो नुवाथारगौमोन बेखौबोथ' दानो सुथेखांगोन बियो मा राहाय नुबावो नोंलाय आइडिया दाउला आदैखौनो एसे फुलायावनो र' ओइ आदै दाउला मा जाखो नोंनाव जेसेबां गस्ला लंपेन्ट जिनाय दं गासिखौबो लाना फै आरो जिनाय गैयाबा बिसिना लाना फै मानोब्रा मानोब्रा बारा सोंबाय थानाङा मांबोर बुथुमना लाना फै थालां खामानि दं आंहा फैया टाइम गैयालै आंहा बेरायनो नों थालिर गायजोब मानसि नामा मा थालिर गायनो हिनजाव नांला सुवार हिनजाव नांला मा साला ओरैबा हिनजाव नांगौ बुंबाय थायो हिनजाव माबायाव बहा दंलाय नांगौबा नै लेडिस टेलराव फै आरो नाङाबा था नै थांबाय दं बिदिब्ला दोनबाय ओइ आदै सुवारा साला हिनजावनि नाम लानाय लोगो लोगो हाजिर नानि नै बियो सिलानि गावदों आरो नैयो थाफ्लो जिदों नै बियो खिन्थु एसे उसुबिदा जागायाव जिदों नानि बेखौ थाब खिन्थिनो हागोन नानि बेखौ सुथेनो हानाय नङा आदा थाथुरबाब बे सिङाव थाग्रा बुस्थुखौलाय मानो लाबोनांगौ थाब खिन्थिनो हागोन खोमा लाबोदोंब्ला सिङाव सोना दोन
थादो आं थांसै। बिदि देहायाव हारसिं माबोरै थानो? थौ आंनो थांफानोसै। नांलाया दे। जेबो नङा थौ। आदा हाबजागोन ना? आं थांनोसै। दालाय मोना नालाय अबेयाव गारि मोनबावनो? थौ आं दोनलांनोसै। नांलाया दे। जेबो नङा दे, नोंनि हासबेन्डआबा माब्ला मोनफैगोन? जिंगा दासि थौ। हेल' मा?